गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै मेजेस्टिक एरियायावहाय मोनसे बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा गोबां बर' सेंग्राफोर लोगो मोनफैदों, जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम जोङो फोरमायहरनो सानदों, जोंहा एसे मोनसे फिसा प्रब्लेम जादोंमोन। जोंना सिमां बर' गयारि बामोनगाव चिरां डिस्ट्रिक्टनि बे फंबाया एसे प्रब्लेम जादोंमोन, एसे लोमजादोंमोन। दा बेखौ बेंगलरनिनो एसएमबिटि रेलवे स्टेशननि खाथियावहाय खामानाहालि एरियायावहाय जोंनि फंबाय माखासेफोरा बिसोरो माने लामायाव आनि थानि नुनानै बिथांमोनहा बे फंबायखौ रेस्किउ खालामनानै दोनदोंमोन। बेनिफ्राय न'खराव खबर हरनायनि उनावहाय न'खरनिफ्राय जोंनि BBWA आफादसिम हांख्रायहरनायाव जोङो थांनानै बै फंबायमोननिसिम लोगो हमनानै दिनै बे फंबायखौ लानानै फैबाय। दा मेजेस्टिकआवहाय गावसिनिनो गामिनि गोबां माने न' खाथिनिबो दङ आरो गामिनि गासैबो होनजायो बेवहाय। दा बिथांमोननि आखायाव जोङो दिनै आफादनिफ्राय गथायलांसिगोन। दा आङो अब्लाबो माने सुंद'यै बिथांमोननावहाय माने मुंफोरखौ सोंनो सानदों। दा आं सिगांग्रो जाय फंबाया माने प्रब्लेम जादोंमोन बा लोमजादोंमोन, बे फंबायनि मुंफोरखौ आङो सोंग्रोनो सानदों। फंबाय, नोंनि नामफोरखौ खोन्थाहर दे। गैला बेखौ सिमां बरगयारि आखायाव ला। सिमां बरगयारि आं। बबेनि फंबाया? बामोनगाव चिरां डिस्ट्रिक्ट। चिरां डिस्ट्रिक्ट। बिफानि मुङा? रुपल बरगयारि। ओमफ्राय दा बेवहायथ' गोबां लोगोफोर दं नङा होमबा? बे नोंनि गामिनिनो जोब नङा होमबा? औ। दा नोङो बिसोरजों थालांनांसिगोन हो फंबाय। औ दे। औ दे, बेखिनियानो। बिनिफ्राय नैबे फंबायमोनहानो जोंना रेस्किउ खालामग्राफ्रा। फंबाय, मुंफोरखौ खोन्थाहरदो। आंनि नामा बिलिफां दैमारि। औ। आं बासुगावनि चिरांनिखा, गामि खाथिनि। अके, खाथि जायो। दे, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय फंबाय, नोंबो खोन्थानानै लाहर दे एसे। आंनि मुङा रिजय बर', आं बाक्सा डिस्ट्रिक्ट तामुलपुरनि। अके। ओमफ्राय नैबे बिथांनोनो जोङो गथायना होलांनाय जासिगोन। बिनावनो रिक्स थागोन गासिबो बे फंबायनि सायावहाय। दे, एसे खाथियाव लानानै होनसै। आंनि नामा बस्क नार्जारि। दा आंनियावनो आं लांसिगोन ओमफ्राय सिमांखौ। बेनो आरो आंनि बुंनांगौआ। औ, दा जोङो नोंनि आखायाव गथायलांसै हो। बिनिफ्राय एनि प्रब्लेम नोङो नायथ'नांसिगोन। औ, बिनिफ्राय नोङो माबाफोर मोनसे जुदि प्रब्लेम जायोबा जोंनो खबर हरनो हागोन आरो। दे, गोजोननाय थाबाय। बयबो गाव गावनि मुंफोरखौ खोन्थालांदो दे, साफा साफा। आंनि मुङा गामि नाम? देरहासात बसुमतारि। आङो बामोनगाव माबानिनो, चिरांनिनो। आदामोनखो गिबियावनो आंनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। मानो होनोबा बिसिम फैनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आरोना रायजोफोर। मानो होनोबा आदामोना खस्थ' खालामो सान हर बिसिनि थाखाय अननानै गासिबो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। बिराद मोजां खामानि मावदों आदामोना। आं एसेनो बुंनो सानबाय, गोजोन्थों। नेक्स्ट नोरै नैबे फंबायनो दे, गामिजों नामजोंखौ खोन्थालांबानो जाबाय दे। आंनि नामा सुबुं बसुमतारि। आं बामोनगाव दांसिबारिनि। आंनि मुङा श्री सिबिनाथ बसुमतारि। आङो चिरां डिस्ट्रिक्ट सलमारि गामिनि। बेनो। अके, सारा। आंनि मुङा सानसुमा नार्जारि। आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट भिलेज रायमनानि। दे, खोन्थाना लाहर दे। आंनि मुङानो जाहैबाय प्रेमजित नार्जारि। ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय दा बे सारमोननि अननायनि दारैनो दा जोंनि गामिनि असे दा जोंनि आखायाव माने हेन्ड अभार खालामफैदों आरोना। दा बिनि दारैनो दा मेजेस्टिक मोनसे एरियायावहाय जोंनि बेसेबांनाखि जोंनि सिना जाना दङ, माने जों लेंहरनायलाय हिसाबै दा जोंनि सारमोनानो माने जोंनि आखायाव हगारफैदों आरो। दा जोंनि आखायावनो जोङो बेखौ हगारना गालांगोन आरो जों बेखौनो जोंनि रुमाव लानानै थांगोन आरो बिनिफ्राय बिनि बिमा बिफाफोरखौ माने लेंहरनानै जिनाखि गावनि बिमा बिफा, जायनाखि बिदा फंबाय सोर फैयो, माने जोंबो बिसिनि आखायावनो जोंबो हगारना हरगोन आरो। दा मा बुंनो। आंनि मुङा प्रताप बसुमतारि। आं सलमारि बान्दुगुरि गामिनिनो। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।
गोजोननाय थाबाय जोंना नैबे जोंनिनो आफादनि प्रेमजित बसुमतारी दा जोङो आफादनिफ्राय सानै फैनाय जादोंमोन दा रोजा रोजा साबायखर थाबाय फंबायमोननिसिम माने गोबां नोंसोरखौ दिनैहायसो लोगो मोननानै जोङो माने गोसोआव गोजोननाय मोनदों आफादनिफ्राय दा आरो गोबां दंबावो होनदों माखासेया सौफैयाखै दा जोङो नेक्स्ट टाइम लोगो हमफिनगोन दा बिनिफ्राय जोङो केमेरामेनखौबो दिन्थिनो सानदों एसे नोंथां सोरबा चेन्ज खालामबाय था बोरै ओरै सिनायथि हरदो ना नोंनि आंनि मुङा इमानुएल बसुमतारी आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय रायमना गामिनिफ्राय जाबाय आरो दे गोजोननाय थाबाय एसे फावसे लांफिनलाय फंबाय औ जासिगोन रायजोफोर जोङो दिनैनि बे सुंद' भिडिअ एबा मेलखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ रायजोफोर जाबाय दे ना